Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफो अफिशियल इउट्युब चेनेलाव दा गोबांथार कमेन्ट्स फैगासिनो जोंनि इउएसनिफ्राय मानोना इउट्युबआ बुंदों सोरखौ सापर्ट खालामनांगौ आरो बुंगासिनो ग्रेड 3 ग्रेड 4 आसाम स्टेटआव साख्रि फैनाय नंला नामा जुदि सरकारा सोलायबा दा सरकारा सोलायगोन नामा कंग्रेस सरकार फैसिगोन नामा एबा एनडीए सरकारा थाबावगोन नामा आरो जुदि कंग्रेसआ फैयोब्ला ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रि फैगोन ना फैया जेरै बीजेपी सरकार एबा एनडीए सरकारा आसाम स्टेटआव 1,65,000 साख्रि होबाय दासिम 5 बोसोराव आरो फिन खनसेबाव देरहाबा 2 लाख साख्रि अब्ला मा जागोन लाइमोनफोरनि जेनेखि साख्रिया आरो आसाम पुलिसआ थागोन ना थाला बेनि सायाव जों खबर खालामगोन मिनिस्टार पोस्टखौ जोंनि बिटिसिनिफ्राय बबे पार्टिया मोनगोन जेरै बीपीएफ पार्टी एबा एनडीए पार्टी आरो लोगोसे यूपीपीएल पार्टियाबो मोनगोन नामा आरो एनडीएनो मुस्लिमफोरा जिरो सापर्ट खालामगोन बे नंगौ नामा दा बेनि सायाव जों खबर खालामगोन नोंथांमोना गाव गावनि साननाय हनायखौ जाहाथे फोरमायो इन्टारेस्टिं भिडिअ नोंथांमोना माखासे नलेजखौबो नांगौ जायो पलिटिकेलनि मानोना साख्रियाव कुइसन सोंनो हायो एबा सोंनायखौ जों नुनो मोनगासिनो बायबा लेभेलाव दा गोबाव खालामा जों थांनाय मोनसे पर्टेलाव दा जोङो मोनसे पर्टेलाव फैबाय भटार्सनि पर्टेलाव बावनो आपग्रेड नोंथांमोना खालामनो हायो भटार्स कार्डखौहाय एबा नोंथांमोना आपडेटखौ नायबाय थानो हायो दा जेरै जोङो गोबांथार भिडिअ नोंथांमोना नुगासिनो जे ससियेल मिडियायाव देग्लायनि थासारिया चेन्ज जादों देग्लाय रावबो पार्टिया हारसिं सरकार दानो हाया दा बेखायनो मस्टलि चान्सआ एनडीए सरकारानो थागोन नामा तो बेखौ गोबांथार कमेन्ट्स खालामदों आरो बे गैयाब्ला कंग्रेस सरकार जागोन नामा एबा इन्डिया सरकार जागोन नामा कंग्रेसआवबो गोबांथार पार्टी दङ हान्जा दङ बेजोंहाय जमा जानानै सरकार लागोन नामा आरो सरकार दायोबा बिटिसिनिफ्राय किं मेकारा सोर जागोन बेनि सायावबो नोंथांमोना बाव डिसकास खालामगोन दा जोंनि स्टेटआव 126 जन एमएलए दङ बेनि गेजेराव जोंहा 15खौ जोंहा बिटिसिआव दङ बे मोनसे एकदम नलेज बेखौहाय बाइबा टेस्टआव सोङो आरो सोंगोन नेक्स्ट लेभेलाव बिटिसि साख्रियाव बेखायनो गोसोआव ला दा बाथ्रा जाबाय जोंनियाव दा एनडीए सरकार जागासिनो दङ जोंनियाव बेनो जाहैबाय आसामाव दा 15 मासिया सोरबा पार्टिया हारसिं देरहाजोबोब्ला ओरैबायदि किं मेकार जागोन नैबे एनडीए सरकार दानायाव अब्ला नायदो मोनसे पार्टिया नैबे 3निफ्राय 4 मन्त्रि मोननोबो हागौ 15 जुदि 15 देरहायोब्ला हारसिंनो सिंगल पार्टिया नाथाय हारसिं सिंगल पार्टिया जोंनि बिटिसिआव रावबो देरहाखाया दा बेखायनो देग्लाय गावस्राजोबगोन भटआ मेनलि जोङो आसामनिखौ सावरायग्रोनोसै आसामाव आपार आसामाव दा कंग्रेसआबो ओरैबादि माखासे स्ट्रं हान्जा पार्टी जागासिनो दङ मानोना कंग्रेसजों लोगोसे गोबांथार माखासे फिसा फिसा माखासे पलिटिकेल पार्टी दङ बिथांमोना जमा जानानै दायो बिजेपिनि हेंथायै बिथांमोनाबो गोख्रों बाहागो लागोन आसाम बिधान सभा इलेक्सनाव फिन खनसेबाव एनडीए सरकाराबो नैबे एनडीए सरकाराबो बीजेपी लानानै गोबांथार पार्टी दङ काउन्सिलावबो दङ काउन्सिलाव 6 सिडिउल काउन्सिला 3 दङ बेवहाय माने एनडीए सरकारजोंहाय बिथांमोनाबो गोख्रों रल लागोन दा बाथ्रा जाबाय सोर बांसिन देरहागोन 126 नि गेजेराव 64 मासिखौ सोर मोनगोन नाथाय जोंनि जेनेखि नुनाय थासारियाव रावबो हारसिंनो 64 मासिखौ बेखौ मोनगोना इजि नङा दा बेखायनो मोनसे चान्स दङ जेरै हमना ला जोङो कमन लादों रावबो पार्टिखौ जों बारा लाया बावहाय बेनो जाबाय बिथिंहाय बीजेपी लाबाय जों अके बीजेपी लाबाय बिथिंहाय कंग्रेस लाबाय जुदि बिथांमोना 50 सिट मोनोबा 50 सिटखौ मोनोबा गासै 14खौ नांगौ जायो अब्ला जुदि कंग्रेसआ नैबे 50 सिट मोनो अब्ला 50 सिट मोनोब्ला काउन्सिलखौ लाफानानै बिथांमोना सरकारखौ सालायनो हागौ जुदि काउन्सिलनि नैबे हमना ला 15 मासियाव जायनो माने हारसिं 10टा मोनो जुदि 10टा मोनोब्ला मिनिस्टार पोस्टखौ जुदि गिदिर मिनिस्टार पोस्टखौ कंग्रेसआ अफार होयोबा किजानि बेजोंबो कंग्रेसजोंहाय एलायन्सआव थांनो हागौ बे जाबाय मोनसे पलिटिकेल पार्टिसो कुनु रिस्क गैया रावबो पार्टिया माने पार्मानेन्ट नङा दसेनो चेन्ज जायो जेरै बिटिसिआव दासान्दि नेताफ्रा गुबुननिफ्राय गुबुनाव थांगासिनो दङ दा बेखायनो सरकारा देग्लाय चेन्जबो जानो हागौ आरो कंग्रेस सरकारबो जानो हागौ मानोना आसामनि दायो जिनिखि थासारिना गोबां महरा सोलायगासिनो दङ दा गोबांथार माखासे जाथायफोर जागासिनो दंना बिनि थाखायनो देग्लाय भटआ एबारना सोरबा थाखानाय मिनिस्टाराबो जेननो हागौ थाखानाय मिनिस्टार आरो मिनिस्टाराथ' बादेन एमएलएआथ' बांसिन जेनगोन बादि कन्डिसनाव दङ दा बेखायनो जुदि मोजां चान्सआ बेनो जोंनि बिटिसिनिफ्राय
दा जोंनि बिटिसिनिफ्राय मोजां सान्सआ बेनो जुदि हाग्रामा बिथाङा जुदि हमना ला 10 जन एमएलए हरनो हायोबा जुदि अफार होयोब्ला किजानि बिथाङाबो कंग्रेसजों थांनांगौ कुनु थिग गैया मानोना बे जाबाय मोनसे पलिटिकेल पार्टिसो रावजोंबो पार्मानेन्ट सोमोन्दो थाया थिग बेबादिनो प्रमद बर' बिथाङाबो हमना ला हारसिं 10ता देरहायोबा कंग्रेसनो जुदि 10ता सिट नांगौ जायोबा कंग्रेसजों थांनानै बिथाङा गिदिर गिदिर पस्टआव मिनिस्टार मोनोबा एलायन्स खालामनो हागौ कुनु थिग गैया खारन दा प्रमद बर' बिथांनि पार्टी UPPL आ एनडिएजों गैया बेखौ मिन्थिखाबाय जेब्ला स' मिन्थिनाय लोगो लोगो मा नैबे मुस्लिम भटआ एनडिए सरकारनो भटखौ होआ जेब्ला बिथांमोना UPPL आ जुदि मुस्लिम भटखौ मोनजोबोबा जुदि 80% मोनाबा गोबांथार एमएलए देरहागोन जेरै थांनाय बाराव UPPL सरकारा नैबे UPPL सरकारा एनडिएजों दंमोन जायनि जाउनाव मुस्लिमफोरा भट होआखैमोन देग्लाय BPF सरकारा एनडिएजों दङ बेखायनो मुस्लिमफोरा माने जिर' सापर्टबो खालामनांगौ बिथांमोनखौ हमनो हाया मानोना BJP खौ बिथांमोना मोजां मोना जायनि जाउनाव भटखौ होआ दा बेखौहाय ओरैबायदि चान्स फैगोन आरो समाजआ मोनथिसिगोन बेनो जाबाय 4 मेआवहाय गोबां माने चेन्ज जानायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन दा गोबांथार बादायलायनाय जागासिनो दङ मेनलि BTC आव नैबे BTC आव रल लागोन माइनरिटि भटआ मानोना जोंनि हमना ला उदालगुरि समस्तियाव LAC आवहाय 46 नङावहाय गोबांथार माइनरिटि भट दङ गासै 40,000नि खाथियाव भटआ दङ थ' बिथांमोना जुदि सोरनोबा जुदि 40,000नि गेजेराव जुदि 30,000या भट होबाथाय बेनो जाहैबाय बै पार्टिया देरहायो थांनाय बारावबो बेबादि जादों गोबांथार हाजार भट होनानै देरहासार खालामदोंमोन दा बेखायनो जे जोंनि LAC आवहाय गोबांथार कन्टेस्ट जागोन जेरैहाय गोबांथार फेमास केन्डिडेट दङ जेरै रिहन दैमारि बिथां साराबो दङ बेराफारसेथिं दिपेन बर' बिथां साराबो दङ सानैबो माने गोबां स्ट्रं दा बेखायनो नैबे माइनरिटि भटआ जायनो भट होयो बेनो देरहागोन नाथाय दानि जेनाखि थासारि नायोब्ला माइनरिटि भटआ जेराव BJP दङ बाव भटखौ होआ अब्ला बिनि भटआ एकदम साखाफारा माने खारगोन वान साइड खारगोन UPPL जों खारनाय चान्सआ दङ दा बेखिनियानो दा सरकारा चेन्ज जायोबाबो साख्रिया थागोन गोबांथार कमेन्ट्स खालामदों ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रि आसाम पुलिसा थागोन ना थाया स' इयुथ्सनि थाखाय साख्रिया थागोन साख्रिया फैबाय थागोन आसाम पुलिस एप्लाइ जादों आसाम पुलिस फिजिकेल टेस्टआ जागोन सरकारजों खोथा गैया बेखौ नांखागौ नालाय थ' बेखायनो टेनसन लानाङा फंबाय बिनानावमोना जाहाथे प्रेक्टिस खालामबाय थायो आसामाव सोर सरकार दायो जोंहा बुंनांगौ गैया नाथाय BTC आव जोंनि ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 साख्रिखौ जाहाथे नेक्स्टआव BPF सरकारा जाहाथे मोजां होयो आरो थाबैनो टेटनि रिजाल्टखौ होयो बेखौनो आसा खालामबाय दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट एन्ड नेक्स्टआव नोंथांमोना लोगो मोनगोन